हादरसा सोरखारा खान्थि बेरेखायै मोसौ फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लाबोदोंब्लाबो नाथाय दासिमबो हरनि समाव स्रोदै सोनाब बंगनिफ्राय आसाम फारसे पुलिसनि मेगननि आन्दोआव खायसे दुथां फालांगिया मोसौ लाबोगासिनो। बेबादिनो स्रोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै थांनाय हराव सेबनानै बे मोसौफोरखौ पुलिसआ हमनो हायो। साबखाथा पुलिस आउटपस्टनि मावख'गिरि शिब प्रसाद कलिताया हरनि समाव नायगिदिंनाय समावनो मागु जौगा हारिनि मोसौखौ मोननो हायो। मोसौफोरखौ सिखाव लामाजों लाबोनानै आसाम बंग सिमानि कक्सागुरि घलानिटापुनि हाग्रायाव दोनखोमानाय थासारियाव साबखाथा पुलिसआ मोननो हायो। उनाव मोसौखौ साबखाथा पुलिस आउटपस्टआव लानानै फैयो। मोसौ लाबोग्रा एबा फालांगिखौ हमनो हायाखैब्लाबो पुलिसआ बे बिथिङाव नायबिजिरगासिनो दङ। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।